आं खावलायनो लुबैनाया जाहैबाय हाग्रामानि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ खावलायनो लुबैदों। बिथाङा आंखौ मोनसे बुंदोंमोन जे जेब्ला ककिलाया फैदोंमोन बे समाव जेसेबांखि बेरामाव थांनाय जाया आं फाहामथायखौ लानानैल' थांगोन होनदोंमोन। नाथाय डिस्ट्रिक्टनि सासे लिडारा आंखौ लांनाय जायाखै। बेयाव आं थानो गोनां जादों आरो सोरबा जुदि रिक्स लानानै लाङोमोनब्ला आं दाहालागै बेबायदि अबस्थायाव थायामोन आरो। दा मा बेमाराव गोग्लैना दं नोंथाङा? आं दा साख्रुब सुख्रुब ओमफ्राय मेगन नुला। साख्रुब सुख्रुबा एकदम थानो हाया। अभार जाथारबाय ओमफ्राय मेगना नुला। ओमफ्राय किडनि प्रब्लेम जादों। किडनिनि मुलि जागासिनो दं। किडनिनि मुलियानो मोजां जादों आरो। दा सोरखौ मा खावलायनो लुबैगोन नैबे समाव? आं बे समाव डिस्ट्रिक्ट बिपिएफखौ हाग्रामाजों रायज्लायनो आं खावलायनो लुबैदों। हाग्रामा सारजों गोदानै एसे रायज्लायफिननानै एसे थोजासे थाखा सारा हरदोंब्लाबो आङो थांनो हानाय जायाखै। 2-3 लाख थाखा हरदों आं बेजों थांनो हाया। सारा आंखौ माबायाव थांनो थिनदोंमोन मा होनदोंमोनलाय हायद्राबादाव। थोजासे जायाखै बेखायनो आं थांनो हायाखै। आंनो 2-3 लाख थाखा हरदों आं बेयाव बोरै थांनो। गुबुननिफ्राय आं हरबाय थागोन होनदोंमोन। डिस्ट्रिक्ट लिडारफ्रा जुदि सोरबा रिक्स लानायमोनब्लाथ' जों नायगोनबो आरो जों माबागोन होनदोंमोनब्ला मोजां मोनगौमोन आरो। दा डिस्ट्रिक्ट लिडारफ्रा आं डिस्ट्रिक्ट लिडारखौ खावलायदों जाहाथे हाग्रामाजों रायज्लायफिननानै फिन बे आंनि देहानि सायाव नोजोर बोनानै खामानि मावो बेखौनो खावलायदों आरो। जोङो बेमारिनि न'खराव फैनानै खबर लाफैबाय आरो बेमारखौबो जोङो सिगाङाव एसे एनै मोनथिखादोंमोन। दा बेवहाय बिथाङा दिनैसिम बेमाराव भुगिनानै खोब जारलायाव दङ। बेनि थाखाय जोङो रायजोफ्रानो बा जोंनि बिपिएफफ्रानो बेखौ दुखु मोननाय जादों। मानोना जोंनि बिपिएफनि सासे मैखोम सिनियर सासे गोदोनिफ्रायनो स्टार्टिंनिफ्रायनो बिथाङा बिपिएफआव दं। बेनिखायनो बिथांनि जिबायदि लोमजानाय गोब्राब देहाया आघात जाबाय थानायाव जोंहा निस्सय एसे एनै बिपिएफनि गेजेराव खहा जादों। बेनिखायनो जोङो बेखौ बोरैहाय हुस्थ' मगसाव मोजां माबायाव लाबोनो हाफिनगोन जोङो बेखौ सिन्था खालामलायनांगोन। जाहाथे आरो बेखौ जोंनि बिपिएफ कर्मिफ्रानो जोंनि जिल्ला पर्जा बा प्राइमारि पर्जा सेन्ट्रेल पर्जा जों एसेब्लाबो बिथांनि देहानि आघातखौ जोङो जाहाथे एसेब्लाबो जों मोनथिहोनो हायो खावलायहोनो हायो बेखौ जोङो खावलायलायनांगोन आरो। बेसेबांसो बोसोर जाखो ओरैनो बेमार जानाया बिनि बेमार जानायाथ' बोसोरथामसोआव हाबबाय। बोसोरथामाव भुगिना दं आरो। औ बोसोरथामाव भुगिना दं। बिथाङा माखासे रांखान्थिनि आंखालाव मोजाङै सिकित्सा लानो हायाखै बेखौ जों मिथिगौ। दा बिथांमोना हयथ' न'खरनि सम्पतिखौबो फाननानैब्लाबो बिथाङा देहाखौ ट्रिटमेन्ट लादोंमोन। खिन्थु साफिसियेन्ट जायाखै थोजासे जायाखै। बिनि थाखायनो दा बिथाङा गावनि माने देहाखौ मोजां सुस्थ' मगसै बा मोजां देहा फोसाबनो हानाय जायाखै। मा बेमार भुगिनानै दं? ओरैनो जों मिथिनायाव न'खरनिफ्राय जोङो सोंनानै मिथिनायाव बिथाङा सुगार बेमारावबो भुगिदों आरो बिथाङा सानाय सुनाय बेमार आरो किडनियाबो डेमेज जाबाय होनना मिथियो। आरो बेजों लोगोसे मेगनाबो दा नुला। बिथाङा माने मेगनखौबो अपारेसन खालामखांबाय होननानै जों मिथिगौ। खिन्थु अपारेसन खालामदोंब्लाबो माने मोजां साक्सेस जायाखिसै आरो बिथांखौ थांफिननायनिबो मोनसे खावलायदोंमोन जानो हागौ। खिन्थु बिथाङा थांफिननो हानाय जायाखै माखासे फाइनान्सियेल सर्टनि थाखाय। बे समाव माबायदि जेनेबा मदद मोनदों? बे समाव जथेस्थ' जोंनि बिपिएफ हाइकामान्डनिफ्राय हयथ' एसे एनैखौ बिथाङा मोनदों। थोजासे नङाब्लाबो थोजासे जायाखैब्लाबो बिथाङा हयथ' बेजोंबो एसे हेल्प मोनदों सिकित्साखौ लानो हादों। जुदि हेल्प मोनोब्ला माबोरै थांखि लादों जेनेबा बिथांखौ? दा
बिथांखौ जुदि जोंनि दोलोनि गाहाय गोराफ्रा जुदि अनसायोब्ला अनोब्ला हयथ' जोङो बेखौ मोनसे गोजौ सिकित्सा लेभेलाव लांनानै जोङो फोसाबनायनि टारगेटखौ जों लानो हायो। बेनिखायनो आं खावलायो जोंनि गोजौ लेभेलाव जेसेबांनाखि जोंनि MCLA बा MLA फोर दङ मन्थ्रिफोर दं जाहाथे बिथांमोननिसिमबो जोङो बिथांनि माखासे भुगिनाय लोमजानाय साजानायखौ जोङो फोरमायनानै जाहाथे जों हेल्प मोनो बेखौ जों निस्सय जोंनि डिस्ट्रिक्टनि गेजेराव जों सानलायगोन जों रायलायलायगोन बेखौ जों आसा खालामदों आरो